दिनै आरो बेखेवबावबाय चिरां जिल्लानि 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा। जोंनियाव जेसेबां माने हाब्रु लामा दङ बेखौ आर्टफिलिं आरो सेन्ट ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों VCTC फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय। नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन। खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया। बहाबा गामिया इनफरमेसन होस'यो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। 2 नाम्बाराव जोंनियाव स्पेसियेलि साहा ओनसोलाव माइ गायनायनि सायाव बिराद समस्या जाबाय थायोमोन, जेराव जोंनि बर' हारिया आबादनि सायावनो सोनारना थायो। बेनिखायनो बै आबाद बिथिङाव दै मोनैनि थाखाय जोङो बान्दो सिफायबाय थानायनि थाखाय जोङो खामानिखौ मावनो हायाखैमोन। देग्लाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद सारनि बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सिनि सिङावहाय 3 मिनि सुइस गेट बानायनाय जादों आरो बिनिनो 2खौ जोङो दाखालि अपेनिं खालामखांबाय। दा मोनसेखौ जोङो 3 नाम्बारखौ बानायदों। खोब गोजोननाय मोनदों। फ्राय जोंनियावहाय दा माने हमनानै ला नोंथांमोननि गामियाव खैथा गामि नोंथांमोननि एरियायाव? 4 गामिसो। 4सो गामि। बेवहायबोथ' बिराद बुरजा गामि सल्भ जाबाय। आरो सान्तिपुराव मोनसे जों मिनि सुइस गेट बानायदों। बेवहाय गोबां गामियानो सेल्फ सल्भ जादों, जायनि जाहोनाव देग्लाय माइनि थाखाय दैनि आंखाल जानानै फैदों। आरो अब्लाबो जोंहा गोबां मावबावनांगौ दङ। बोसोरथामाव बोसोरखौथ' जों मावनो मोनखायाखै। आरो बोसोरनै दंबावो। बोसोरनैयाव जेसेबां हायो जों मावनो नाजालांबाय थागोन।